बंग लैथोआव सोमजिनाय खोला सोनाब मौसुमि बारनि गोहोमनि जाउनाव सा सानजा रायजोफोराव जर'खायै आसाम आरो मेघालयआव 11 आगस्तनिफ्राय 13 आगस्तसिम रोजा अखा हानो हागौ होननानै भारतारि बोथोर बिगियान मिरुआ फोरमायदों। लंकानि राजीव नगर 1 नं वार्डआव सिखावनि सन्देहजों सासे सुबुंनि आथिंखौ गोबौ हाथियारजों दानस'नायजों लोगोसे देहायाव गोबां जोखोम खालामो सुबुंखौ भेरामनि सिं होननानै सिनायथिदों। काजिरङायाव सोनाब काजिरङा पन्चायतनि आफादगिरिनि हेंथायै जाख्ल'थायनि अजद दैखांदों वार्ड मेम्बारनि सा 8 सोद्रोमाफोरा। लामडिंनि फुटु फोथार ओनसोलाव सासे 14 बोसोरनि बैसोनि गथ'साया सासे 10 बोसोरनि उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। दायनिगिरि 14 बोसोर बैसोनि गथ'खौ आथिखालाव पुलिसआ खाबाय होननानै मिथिनो मोन्दों। आसामनि सोनाब बंगसिम आयेन बेरेखायै गेक' जिब फालांगि खालामनाय 4 सुबुंफोरखौ हमनायजों लोगोसे गासै 4 गेकक जिबौखौ आलिपुरदुवार हाग्रा बिफानाव बोखांनो हायो। धुबरीनि बुरलुंबुथुर दैमायाव दुगैनो थांनानै सासे 8 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया दैमायाव गबनानै थैदों। जाथायाव जिउ गोमानाय गथ'साखौ धुबरीनि बाहादुरथारिनि 11 नं वार्डनि थागिबि राफिकुल इस्लामनि फिसाजो रिफा तानजिम इस्लाम होननानै सिनायथिदों।